नै लोगोफोर जोंहा दिनैहाय नै अखा हादैजों माइ गायबावनोसैलाय आरो नै अखा हाबासो गायनो मोनो नालाय मैयाहाय फुबाय नै दिनैहाय गायनोसै आरो लोगोफोर नै दाख्लै गायनाया नै सोमखांबायानो जि मोजां नै लोगोफोर जोंहा माइ गायखांनानै नै थास' बिबार खाफिनबाय आरो नै थारुन बिबार लोगोफोर दाउ आदार होबाय आंहानो जि डिस्टार्ब खालामो खिला खिलिनो आदार होनानै लाग्रोबाय लोगोफोर हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै लोगोफोर आङो दा बेरे फुंजानि नै दाउ आदार होदों आरो लोगोफोर दा दाउ आदार होदों आरो नोंथांमोनखौ दाउ आदार होनायनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय आरो दिनैहाय नै दाउ आदार होनायनिफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आङो सनाफोर जि खेबलायलायो जि डिस्टार्ब खालामो नै न' सिङावसो हाबनो नागिरो आरो मानसि सिखारैनि सिगां एसासो सिखारग्रोयो आरो नै आङो दा दाउ आदार होनानै लाग्रोबाय आरो स्र'नो ओमफ्राय दिनैनि भिडिअआव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आरो नै आङो दा दाउ आदार होनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो दिनैहाय सनाफोर ओइयो दाउला गोजाया मालायसो आरो फुङावनो फैनानै नै डिस्टार्ब खालामफैयो आरो जोंनिखौसो सौफैयो नै बिदि सेरसे जानाया जोंनि गोजा आरो बै गोजाया मानसिफोरनि आरो जि डिस्टार्ब खालामफैयो आरो लोगोफोर दा स्र' दाउ आदार होनो लाग्रोबाय दाउ आदार होनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो सनाफोर आयै थाबथालायनाय जाखाबाय हनै गामलानिखौ मा खेबलायलायबाय थायो राम हुस थुस बै फिसा फिसायाबो हनै न'आवसो हाबहैबावनो नागिरबाय हुस थुस थुस खेबलायैनो नै आंहा मैगं हानोसै लोगोफोर नै बहल जिंखा लगायनानै संसै दिनैहाय नै लोगोफोर आंना दिनैनि खाजायानो बिसो जिंखा बहल नै देब्रै जोबलायनोसैमोन खानो सोलाबिनि बेखौनो जानोसै दिनैहाय मैगं हानोसै लोगोफोर नैबे जिंखा बहलनि बिगुरखौ अमानो रुनोसै आङो माइरंजों लोगोफोर साहा फुदुंबाय आङो नै साहा लोंग्रोनोसैलाय ओमफ्राय नै ओरैजाय गाइखेर फुदुंबाय आरो ओमफ्राय नै ओरैजाय गाइखेर साहा लोंनोसै आरो आं साहा बानायग्रोबाय साहा लोंखांनानैसो संनाय खावनाय स्टार्ट खालामनोसै लोगोफोर जिराय नानि इयावनो ओइनि नानिया मेथाइ जागासिनो बाजानानै ओंखारबाय मा जिरायनानै मेथाइ जागासिनो हाया बाजादोंमोन आरो बिमाजों साहा फुदुंनायखाय ओंखारहोथ'बाय आङो मानो फैखो मा जिरायनाया मानो फैखो दख'ना गानलायदो नै जोंना नानिया बा बाजादोंमोन बिमाजों नानिया नै साहा बानायगासिनो लोगोफोर साहा लोंग्रोनोसैलाय गोथावनो गाइखेर साहा नायनो साहा बानायनायखौ गाबो साहा बानायनानै नायनोसैनो नानिया जा साहा फुदुंबाय ने नों मेथाइ जाबाय आयौ दारि लाजोब्बाय नै फुगारबाय ए जा साहा लोंसै साहाखौ लुनानै लाबाय साहा लोंबाय जोंहा लोगोफोर ओइलाय नोंना नानिना नोंसो गुदुं र' दसे थाथ' आं लोंग्रोन दे दा गुसु जाबा लों नोंहा आयंआ लाया नोंखौ मालाय आयंआ लांखाबाय गावनि साहाखौ लांजानो गिदों नै नानिया
मटरखौ माबा होनो बादाम होनो गरनिखौ रोङो आं बखौनो होनो रोङा मटरसो गनसै मोननो लागानि मस्ला मस्लि होफिनसै नै सामब्राम गुफुर देनाय सामब्राम गुफुर देनाय होबाय नै लोगोफोर जिरा पाउडार देनाय रमा दसे गोबाव खोबहाबनानै दोनसै आरो मुजिथोंसै मस्ला सामब्राम गुफुर होनाया दसे गोबाव खोबहाबनोसै मोनसिगोन आरो लोगोफोर आंना बहल ओंख्रिया नै बहल सयाबिन संबाय आरो मोनबायानो लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संखांनानै नै दहायनि बहल बिगुरखौ रुबाय अमानो आरामनो माइरं एसे होनानै बहल बिगुर ओमफ्राय नै आलु न'नि आलु आरो बै फिथर फिथर न'नि आलु एसे सेवहां सेवहां जाबाय आरो खांख्रिखला फिथाइ जाख'नो हायै हायैखौ रुबाय आरो लोगोफोर खांख्रिखलाखौबो जाख'नो हाया नालाय ओमफ्राय नैबे आलुआ एसे सेवनो नागिरहांबाय आरो न'नि आलुमोन सेमब्रा जाहांबाय आरो दै रानबाय गोबाव जानायखाय बेखौनो रुबाय आंनि अमानो दिनैहाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि संखांनानै नै अमा आदारखौबो रुफाखाबाय आरो लोगोफोर खांख्रिखला गोमोन गोमोन आरो जाख'नो हायि ओमफ्रायो बहल बिगुर ओमफ्रायो आलु सेमब्रा जानाय आरो न'नि आलुआ दै रानजोब्बाय आरो सेमब्रा जाहांबाय बेखौनो रुबाय आङो दा नै ओंखाम ओंख्रि संखांनानै सनाफोर अमा फिसा गोनां नालाय ओमफ्राय थास' होजाया नालाय ओंखायनो मैगं बिगुरफोर खांख्रिखला जानो हायिफोरखौनो रुबाय नै मोनबाय थाथोंसै रुना दोनबाय आङो लोगोफोर अमा आदारा मोनबाय आङो जि मोजां मोनो नै लोगोफोर जोंहा दिनैहाय नै अखा हादैजों माइ गायबावनोसैलै आरो नै अखा हाबासो गायनो मोनो नालाय मैयाहाय फुबाय नै दिनैहाय गायनोसै आरो लोगोफोर नै दाख्लै गायनाया नै सोमखांबायानो जि मोजां दिनैहाय दब्लायनै गायनोसैलाय आरो लोगोफोर खोथियाबो गैखाला नालाय दब्लायनैल' थांसिगोन आरो नै बे दब्लायसे ओमफ्राय नै ओइ दब्लायसे खोथियाखौ रानथ'वाखै नै जमा दोनदों आरो लोगोफोर जोंहा दा माइ गायनोसै अखा हादैजोंसो गायनाय नालाय लोगोफोर दंग'नि दैयानो जायाखै आरो ओंखायनो अखा हाबाल' गायनो मोनो आरो बयहाबो अखा हाबाथाय गायो आरो ओइथिंजायबो दासो हालेवलागासिनो अखा हानायखाय जोंना दाख्लै गायनाया सोमखांहांबाय दा गायनोसै लोगोफोर जोंहा लोगोफोर जोंहा अखा हादैजों माइ गायफिनलायबाय नै बोथोर थांबाबो अखा हाबाल' गायनो मोनो दंग'आनो दै जायासै देग्लाय दाख्लै गायनाया सोमखांबाय ने लोगोफोर जोंहा माइ गायगासिनो नै जोंहा साहा लोंसै नै गुमिया जोंनो साहा होफैलायबाय
गुमिया साहा होफैदों जोंनो माइ गायनायाव साहा लोंसै जोंहा लोगोफोर सल्ल'आना थार'आना अ आथार'आना आं हारसानिखौ सिनाया नैबे बे दाइन हिसाबा ए नै माबा आथार'आना मेथाइनो लोगोफोर आना जाग्रा हिन्जावफ्राल' जायो आरो ना लोंदो मल मलथार गोदैबो जा लोंनांगौ गोदै फुदुंनानै लाबोदोंनो आं लोंथ'वाखै नालाय नै दु साफ्राबो गोब्रा मोनलायखायो सापातखौसो बारा माने होनदोंलै एफा बारा होनांगौ नै साफार बरहा होनानै फुदुंनानै लाबोबाय गुमिया साहा होफैनाया लोगोफोर नै गोदै मेथाइयाबो गोथाव बिदियासो गोदैयासो साहा लोंसै जोंहा गुसुआ फैबाय नै गुमै फुदुंनाय साया ओरैबायदि गोथाव जादों मा होनदों एसे आग्लायगोनदां साहा लोंबाय जोंहा लोगोफोर माइ गायनायाव ओमफ्राय दब्लायसे एवनांगोन बायदि नंबावदोंलै ओमफ्राय बैयाव माबाफोरखौ बेखौ गायखांबा साबावोबा आं नोंहा ओइ गेजेरनियावसो एवनांगोन एवबा नै लोगोफोर जोंहा गायखांबाय नै दिनैहाय हाल जांख्रा जाबाय नै जोंना लोगोफोर नै माखासे गायला दैयानो जाखाया नालाय ओरैनो दोनसै नै गायखांबाय नै लोगोफोर नांगोल जांख्रा जाबाय दिनैहाय जोंना नै गुमियाबो गायदों आरो नै एसे गोथैल'सै नै लोगोफोर जोंहा माइ गायखांनानै नै थास' बिबार खाफिनबाय आरो नै थारुन बिबार दिनैबो थास' बिबार खालायबाय नै थास' बिबार जानोसैलाय लोगोफोर जोंहा माइ गायखांनानै थारुन बिबारखौ एसे बोथिसे लांसैलाय आरो लोगोफोर सावन थारुन आरो सावन थारुननि बिबारनि नै थारुन बिबार खादों लोगोफोर